गिबियावनो गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव बे बाथ्राखौ बुंनो सानो, जोंनि बर' समाजाव जाबायदि जाबाय थानाय सोरजोंबा खारनाय, सोरबा गावनि संसार थानानैनो गुबुन हिन्जाव गुबुन न'खरखौ सेफायनानै होनाय, बेनिफ्राय गोजान जानो नांगौ। दिनैनि समाव गोबां जोंनि बर' बिमा माहारिफोरा गुबुन हारिजों खारदों, बा जोंनि बर'आनो दिनै सोरनिबा न'खरखौ संसार थानायखौनो सिफायनानै फैदों। बेजों लोगोसेयैनो आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, जाबायदि दावराव भाइराल जाबाय थानाय एक्स एनडिएफबि आदानि हिन्जाव गोमानायनि सायाव, नाथाय बिथांनि न'खरनिफ्राय जों खबर मोननाय बायदिब्ला बिथांनि न'खरा आंनाव कल हरनानै माखासे बाथ्रा बुंनायलाय बिथांनि जाय आदा एक्स एनडिएफबि बिथांनि हिन्जाव, बिथाङा सासे आफादावनो थानाय बिथांजों गोबां रिलेसनशिपआव थादोंमोन आरो हमदोंमोन होननानै जों खोनानानै मोनदों। आरो लोगोसेयैनो बिथांनि न'खरा जाबायदि जोंनिसिम माखासे बाथ्रा बुंदों, बिनि बिफाया बै सेंग्राजों बेयो बायसेन्सआव जेनेबा गथ' दोनहैनायाव मा दोनहैनायाव रिलेसनशिपआव थायोब्ला, गाज्रि जालायबाय थायोब्ला बेयाव हौवाया थिगसे बुनाय बाथ्राखौ बुंदों। नाथाय बिथाङा गावनि फिसाखौ बिदि जाथों होननानैसो थिनदों नामा? बे मोनसे गोबां सोंलु। बिथांमोननि रेकर्ड आंनाव दं दै, गासैबो रेकर्ड आंनाव दंजोबो। बिथाङा जाबायदि बाथ्राखौ बुंदों, आंनि फिसाजों माने आंनि फिसाया गावनि गथ'खौ दोनहैनायाव बबेबा लामा दथायाव गाज्रि जायोब्ला बे बाथ्राखौ बुंदों। होमबा बिथांमोना सैमा अमा नामा? दिनै बिथाङा गावनि फिसाखौ बेफोरबायदि जानाङाथों होननानै बुजायनांगौमोन। दिनै बिथाङा बेफोरबायदि जायोब्ला, गावनि हौवाया बुयोब्ला बे बाथ्राखौसो बुंनो हादों। नाथाय आं बेखौनो खावलायो, गोरोन्थिया सोरनि? नाथाय बेखौ समाजो नायबिजिरसिगोन। लोगोसेयैनो जेरैबायदि बिथाङा आदा एक्स एनडिएफबि बिथाङा माखासे बाथ्रा बुंनाय लेखायै गावनि हिन्जावा गोमानाय, गावनि गथ'आ गोमानाय, गोबां दुखुआव दं बिथाङाबो। लोगोसेयैनो बिथांखौ जों खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांजोखौ, जाबायदि आदा एक्स एनडिएफबिनि हिन्जावखौ खारबाय थायो बिथाङा, गुबुन हौवाजों खारनानै बहाबा थाहैनाय, लाना खारनाय, बिदिनो रायजोआव खननै खनथामसो बिथांमोना बिसार जाबाय, बे बाथ्राखौ बुंदों। बिथांमोननि गामिनि दैदेनगिरिया जोंनिसिम माखासे बिथांमोननि जिबायदि मिथिं जानाय फोरमान बिलाइ, बेखौ आंनिसिमबो दैथायहरनाय जादों। लोगोसेयैनो जों बुंनो थाङोब्ला बिथांनि न'खरनि, बै हिन्जावनि न'खरनि गोबां गोरोन्थि दं। मानोना बिथांमोना बै गुबुन हौवाजोंनो हाबा होनो गोसो बा संसारखौ जाहोनो गोसो। बिफानि बुंनाय बादिबा दै, बिथांमोनखौ आंबो बुंहरनाय जादोंमोन, जोंनिफ्रायबो बुंहरनाय जादोंमोन, बिथांखौ एगारहरफिन, नोंसोर मिलायफै होननानै बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। नाथाय लोगोसेयैनो आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, जाहाथे जों मालाबाबो बेफोरबायदि जाया। गावनि फिसाखौ जों मोजांसो गियान होनो नांगौ। फिसाया दिनै सासे हौवाजों मोजां मोनलायनानै संसारखौ जाबाय, जुलिखौ जाबाय। दिनै गावनि बिफाया, गावनि बिमाया बै संसार जानायनिफ्राय बोखाना होनाया मोजां बाथ्रा नामा? दिनैहाय गावनि फिसाया माबायदि दाय मावदों बेखौ मानो नुवाखै बिमा बिफाया? दिनै गुबुनजों एसेबांखिनि दावराव दावसि जालायबाय, दावराव दावसि जालायनायाव बिथाङा मा जाहोननि थाखाय गावनि फिसाखौ गाज्रि होननानै बुङाखै, गाज्रि होननानै सिनायथि मोनाखै? दिनै बिथाङा गावनि बिजामादैखौ गोबां गाज्रि बुंदों, मानोना बिथाङा बुयो, रायो, गाज्रियै गोबां अयथासार खालामो, बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय बयबाबो गावनि हिन्जावनि सायाव सन्देह जागोन। दिनै बिथाङा खनसे नङा खननै खनथाम जाबाय। दिनै खनसे नङा खननै खनथामावबो आरो बेबायदि जाबावोब्ला आरो जागोन साननानै बिथाङा रायगोन, बुंगोन, एसेब्लाबो होनखागोन। बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे बिथांनि बिमा बिफायाबो एसे सानगोन आरो बुजिगोन, गावनि गिबि हौवाजों संसार जानाया माबायदि आरो गुबुनजों संसार जानाया माबायदि। दिनै बिथांमोननि बे हिन्जावसानि बिमा बिफाया गोबां लाइ होदों जोंनि नुहुरनायाव। लोगोसे आं बेखौनो खावलायो, मानगोनां जोंनि बर' समाजनि दैदेनगिरिफोर, जोंनि फरायसा आफादनि आरो बिथांमोननि गामिनि दैदेनगिरि नोंथांमोन, जाहाथे नोंथांमोनाबो बिथांनि गामिखौ बा बिथांनिसिम एसेब्लाबो एक्सनखौ लागोन। दिनै बेफोरबायदि जाबाय थायो होननानै ओरैनो हेगारजानाय बाथ्रा नङा।
हिन्जावनि न'खराबो बा हिन्जावनि गामियाबो जाबायदि हिन्जावा जाबायदि गामियाव दङ बिनि बिमा बिफानि गामियाबो बिथांनि न'खरखौ गोबां एक्सन लानांगोन। मानोना बिथाङा बार खारनानै खारबाय थायो, बेखौ खोना मोननानै बिथांमोना माबोरै गामियाव दोनबाय थानो हागोन। दिनै बिथांखौ बुजाय सोमजायसो बुजाय हजायसो बिथांनि न'खराव बिथांखौ दोनफैनांगौमोन, बेफोरबायदि जानाङा होननानै। नाथाय बिथांमोना बिथांमोननि गामियाव थाहैनायखौ गामिनि रायजो राजा नुबोना नुवाखै। नाथाय बिथांमोननि गामिनि रायजो राजाफोरनिसिमबो मोनसे खावलायहरनाय, जाहाथे बिथां माइनावखौ माइनावमोननि गामिनि दैदेनगिरिजों लोगोसे गामिनि रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय, जाहाथे बिथांखौ थाबैनो नोंथांमोना एक्सन लागोन आरो बिथांनि न'खरसिम माखासे गोनां खोथा सावरायगोन। बे जोंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामहरनाय। आं बेखिनिखौनो खावलायो, जाहाथे मोननैबो गामिजों गोरोबलायगोन आरो समाधान जागोन। आं बेखिनिखौ खावलायहरनाय थाबाय।